दे आंनि जानो गोनां बिहामजोनि नाम्बारा हरदो। आङो रायज्लायनोसै ओमफ्राय फोजोंसानि नाम्बारखौबो होखाना दोनसै जानो गोनां बिहामजोनो। दे खिन्थादो नाम्बारा। 1 माबा वाट्सएपआव हरना दोनहाय। आंबो वाट्सएप नायनो रोंगौ दे आजिखालि। हरदो आंनि जानो गोनां बिहामजोनि नाम्बारखौ हरना दोनदो वाट्सएपआव। दसे थानानै फन खालामसै आं। सानैबो रायज्लायथोंसै ओमफ्राय बोसोरसेनि उनाव हाबाखौ मोजाङै खुंनो हानोसै गिदिरैनो। आयै र' ओमफ्राय बिहामजोआ गासिबो खामानिखौनो रोंजोबगौ ना? दे रोंबाथ' मोजाङानो देनाय। हिसान दानो रोङाबाबो जागोनहाय, जेबो नङा। जेखिजाया ओंखाम ओंख्रि संना होनाय बिदिबाबो जागोनहाय। दे अब्लालाय दे। मायो आबा? आयै नाम्बारखौलाय मानो दानो बिनांगौ जाखो दे? आं दानो रायज्लायाना। आबा मानो रायज्लाया जानो हा? रायज्लाय। नाम्बारखौथ' बिना लाखाबाय आङो, दसे उनाव फन हरबावगोनसो आङो। बिनि उनाव नोंनि नाम्बारखौबो होनोसै जानो गोनां बिहामजोनो। रायज्लाय आबा रायज्लाय, रायज्लायबासो गोसोफोरखौ एसे मोजां मोनगोन। आयै आं रायज्लायालै, आं लाजियो। माखौ लाजिनो हा? आगोललाय माथो बिबारिजों सानसेया रायज्लायोमोन, दा रायज्लायनो हाला? रायज्लायनाया रायज्लायोमोन आयै, थेवब्लाबो दा आरो लाजिग्रा जाबाय आङो। जेबो लाजिनाङा मिथिगौ ना? मोजाङै रायज्लायबानो जाबाय। माबा सिख्लानि नामा ददेरे, आंनि जानो गोनां बिहामजोनि नामा। माखौथ' मा रायज्लायनो लाजिनांगौ दे। बोसोरसेनि उनाव नोंसोरो हाबायानो जासिगोन, नोंसोरखौ हाबाखौनो खालामना होखासिगोन। लाजिना लाब गैलाना आबा। थेवब्लाबो आयै डाइरेक्ट हाबा जाखानोसै, माखौथ' रायज्लायनांगौ। रायज्लायनायावथ' माथो जाखो दे हा? नों मानो रायज्लायनो बादों? एथ' मोजां गथ'आ, नायनोबो मोजां, मावनाय दांनायावबो मोजां, आखल आखुफोराबो मोजां। बेफोरबायदि सिख्ला मोनगोन नोङो आजिखालि जुगाव मोना। भाग्यआवसो जोंफोर नागिरना मोनदों, मिथिबाय? फन हरनोसै आङो। सिगाङावनो आं रायज्लायग्रोनि, ओमफ्राय नोंसोरो रायज्लायबानो जाबाय। बे आइयाबो माबा आंनोदि दा सिख्लाखौ नाङा, आं ओरैनोसो बुंफ्लादों। आयै ओमफ्राय दे नोङो उनावबाबो फन हरनो हागोन, आंनो फैसा 50,000 हरग्रो। हरगोनहाय आबा हरगोन, माखौथ' एसेबां थांखा। नोंथ' दिनैनो बिजनेस खालामनो थाङाना। आयै हरदोलै, आंनो नांगौ दिनैनो। बाप्रे बाप, र'हाय र', आङो लाबोनि। फैसाखौनो होफैग्रोनोसै आं, बेनि उनाव फन खालामसै जानो गोनां बिहामजोनो। जियानो जाया मानो, जिखिजाया बिबारिया मोजां जासिगोन दे, उदै सानायनिफ्राय बारग'सिगोन। आयै थेंक इउ स' माच दे, लोगोसे सरिबो। दिनै नोंनि थाखाय बिबारिया हामसिगोन, आरो नोंनिफ्राय आं दिनै थगायनानै फैसा लासिगोन, बिनि थाखाय सरि आयै। थेवब्लाबो आं ओरैबायदि खुसि। आंलाय माथो बिबारिनो खिन्थानायानो थायाखै। बेसेबा खुसि मोनगोन बियो। र' आं फन हरनि। आइदै उदैया, आइखौबो बेसे ओंखाम संबाय थानो होनो, दाखालिनिफ्रायनो संगासिनो। दिनै आं संथारनोसै। बिहामजो नोङो ओंखाम संनो फैदों नामायो? नाङा दे नों ओंखाम संनाङा, नोंनिया बेमार जागासिनो, उदै सागासिनो। हाया नोङो, थां उन्दुयै थां। नाथाय आयै बेसे दिनथ' नों संबाय थानो दे, नोंहाबो खस्थ' जादोंना। आंबो ओरैनो आजादियैसो जाबाय दङ। नोंखौबो बेसे मावनो होनो आङो, नोंनियाबोथ' आथिं सानाय सिं सानाय दङ। जेबो नङा दे बिहामजो आंनिया। नाङा दे आयै, दिनै आं संगोन। एसे आराम मोनदों आङो उदैखौ। एसे आराम मोननायावनो ओंखाम ओंख्रिखौ संना दोननि आङो। थां आयै, नोङो दसे जिराय थां। नों दहायनिफ्रायनो मावगासिनो, नोंनि आथिङा साबायदां। थां। मिनि सोरां थाबालाय मिनि सोराङा संना होगौमोन, बेबो आरो दखानाव थायोना आजिखालि। दखानाबो माथो बिक्रियानो थांनो नागिरथारलानो बिहामजो। बिदिबा बोरै सोलिदो जोंफोरो? बिथिंजाय नोंहा अपारेसन खालामनो दा फैसाखौ बाव मोनगोन। 50,000 60,000, आंहा सानै बेसेबा माथा गरम बिहामजो। माथो बुंबावनो आरो आयै। थां आयै, नोङो जिराय थां, आं संगोन दे। दे होमबा बिहामजो, एसे मोजां मोनदोंबालाय? दासो एसे मोजां मोनदों उदैखौ, दानि पेनकिलार जादोंमोन ना। थेवब्लाबो दाबो साबाय दङ, एसेल'सो मोजां मोनदों आङो। दसेनो साफिनलायगोन, ओरैनो 1 घन्टाफोरल'सो सागायो, आरो सागोन। हेलौ। मा खालामदों बिबारि? उदै सानाया एसे मोजां मोनदोंना? एसे मोजां मोनथ'दों र', नै दानि सानायनि मुलि जाना होदों आं गरसे। सानायनि मुलि जाबालाय दसे मोजां मोनो, ओरैनो 1 घन्टासो। ओमफ्राय दसेनो साफिनो। बोरै हामगोन दे आंना दा, बेखौनो टेनसन जागासिनो आङो। बिबारि नोङो टेनसन खालामनांला, नोंनिया हामसिगोन। मानो होनबा आं 50,000खौ मोनबाय। मा? नों 50,000खौ मोनबाय? औ, आङो आइनिफ्राय थगायनासो लादों। फोजोंसार, नों बिदि थगायना लानाङामोन।
थगायाबा आरो आइया होआना आं बिजनेस खालामनो होननासो लादों। अ दे आङो नोंनो आंनि उदै सानाया हामबाथाय आङो हाजिरा खामला मावनानैबाबो आं नोंनो दिहुननो हागोन। दा आरो आंनि उदै सानाया ओरैबायदि सायो आं जेबो खामानिखौनो मावनो हाया मिथिगौना। पेनकिलार जाबाबोसो सागाथारा आंनिया एसेल'सो मोजां मोनो। जेबो खामानिखौनो मावनो हाया आङो। जुदि आंनिया अपारेशन खालामखांनायनि उनाव मोजां जायोबा होमबानाथ' जेबो टेनसन गैया। आं खामानि मावनानैबाबो जागोन खामानि मावनानैबाबो फैसाखौ दिहुनगोन आङो। दे जागोन दे। फोजोंसार थेंक इउ। दिनै नों नङामोनबा मा जागौमोन दे। थारैनो नों आंखौ जोबोद मदद खालामगासिनो। दे बिबारि माखौथ' थेंक इउ होनना बुंलायनांगौ। नोंनि बेमारा हामबानो मोजां जासिगोन दे। नोङो फैबानो जाबाय जोंनाव गाबोनो। नोंसा आइ बिखुनजोआ आरो मिनिसाराङा गाज्रि मोनगोन खोमा। आइ बिखुनजोआथ' जेबो गाज्रि मोनखाया। आरो मानो गाज्रि मोननो दे। नों आंनो फैसा 50,000 होनो फैगोन। नों आंखौ एसेबां गिदिर मदद खालामनो नागिरदों। बिसोरलाय मानो रागा जोंनो दे। दिनै नोंनि थाखायसो आं मोजां जासिगोन जाबाबो। दे। होमबा नोङो गाबोन फैबानो जाबाय। नों गाबोन फैबा समफोर डक्टरनाव थांखानोसै। दे जागोन दे। थारैनो थेंक इउ स' माच मादै फोजोंसार। दासो गोसोखौ स्रां मोनबाय आङो। सोरनि गोदान नाम्बार? हेलौ सोरो? हेलौ आङो जारौ नोंनि जानो गोनां बिखुनजो। नाम्बारखौ अबाव मोनखो? नाम्बारा आङो मादैनिफ्राय लादों। ओमफ्राय नानि ओरैनो खबरा मोजांबा? औ दंथ'यो दे मादै। मादै नङा आंखौ आइ होन आइ। बोसोरसेनि उनावनो नोंखौ लाबोखासिगोन। आंथ' दानो लाबोगौमोन नोंखौ बिहामजो। नाथाय आंनिया फिसालाया बिजनेस खालामग्रोयोनो सिगाङावनो। ओमफ्राय बोसोरसेनि उनावसो लाबोसिगोननो माने बिहा हाबा गिदिर खुंनो गोसोहाय। दे जेबो नङा दे। आंबो ओरैनोबाबो बोसोरसे थाबावनो लुबैखादों। नाथाय आइमोनासो हरनो जाबाय थादोंमोन। दे दाबो जेबो नङा। नोंसा आइमोनाबोथ' मानसि जाखाबाय। रायज्लायखाबायना आङो मैयानो मोजाङै। औ माबा नानि नोंनाबोथ' वाट्सएप दंखायो। वाट्सएपआव आङो फोजोंसानि नाम्बारखौ होना दोननोसै दे। नोंसोर रायज्लायबानो जाबाय। नोङो फन हरग्रोबानो जाबाय। बिहा माबा लाजियोनो। नों हरग्रो दे नानि। लाजियो नामा बियो? दे जागोन दे आंनो हरग्रोगोन मादैसो बुंफ्लांनो नागिरो आयै। दे आइमोनालाय अबाव दङ? आइमोना माबा जोंहा ना बोदोंना दिनै। ना बोनायावसो दङ बिसोरो। दे मोजाङानो दे। ओमफ्राय ओंखाम संबाय? औ आयै आंनो संबाय र' ओंखामखौ। सानफ्रोमबो नोंनो सङो ना मायो? आंनो बांसिन संनाय जायो दे आयै। दे बिदिनो मावथि जानांगौहाय। नङाबा आजिखालिनि जुगाव रावबो मावथियानो गैला माथो सिख्लाफोरा बिहामजो बादुलि जाजोब्बाय। थेवब्लाबो मावग्राबो दङ दाबो सोरबा सोरबि। औ बिदिनो हाजाराव सासे दङ देनाय। दे बिहामजो मालाबा जोंहा आलासि जानो फैबानो जाबाय। आलासियाथ' जाखाबायानो। बोसोरसेनि उनाव बिहामजोआनो जासिगोन आं नोंनि बिखुनजो। औ दे होमबा ना बिहामजो आङो वाट्सएपआव हरना दोनसै फनखौ माबा नाम्बारखौ। औ दे। माथो लाजिलायलाङोनोहाय आंनि जानो गोनां स्वामिया। आंनो हरग्रोगोन र'। माखौथ' एसेबां लाजियो। फोजोंसार नामाबो जा मोजांखा मानसिजों समायसोदों। आंहा जा फसायखादोंहाय आंनि जानो गोनां फिसाइखौ। आं सानाखैमोनानो फोजोंसारादि एसेबां साइज होनानै। जोबोद फसायखादों आङो। बिबा आंखौ बेसे फसायदों आं मिन्थिया नाथाय आं जोबोद फसायखादों। आंनो हरग्रोगोन र' फनखौ। आं बेसेबा रायज्लायनो लुबैना दंखायोमोन। बिमाया नाम्बारखौ हरना दोनदों वाट्सएपआव मोजाङानो जादों दे। नै हरबायानो खोमा गुदुं गाबदों आंनिया मबाइला। दा दसे थानानै हरगोन र' ओंखाम जाखांनायनि उनाव। सिगाङावनो ओंखाम जाहैनि। आब' आं खिन्थु नोंखौ शक जाबाय दे। मा शक जादों? नोंनि आलमारियाव मानो हौवाफोरनि गस्ला दङ हा? गस्ला हौवाफोरनि? बाल आं गस्लाखौ एरसिना दोनखोमानो बावदों दा मा होनना थगायनो। मा सानबाय थाखो हा? मा साननोखै? नोंखौ आइ आफाया एसेबां मोजाङै फरायनो होदों बेयाव रुम भारा थालायनो होदों। बेसेदि खस्थ' खालामनानै हाजिरा खामला मावनानै नोंनो फैसा हरो रुम भारा हरो जानायनि खरसा हरो। मोजाङै फरायनो होदों मोजाङै फरायनांगौ। माबेलाय नोङो रुमाव हौवाबो लाबोलायो नामा? सिथालै नोंनि लोगोआ खोनागोन माबा आं रावखौबो हौवा मानसि लाबोआ आंनि रुमाव मिन्थिबायना? हौवा मानसि लाबोआ हो? थायोआनो खोमा खिजानि नोंजों। जों फैनायखाय खारबाय खोमा ना? लाजिया बहा लाजिया आं बोरैबासो मोनजोब्बायहाय बाला। बाराबा आइ आफानो लागाना होगोन मिन्थिबायना? नोंखौ जुदि मिन्थियोना रुमाव हौवा लालायनानै थायो होननानै होमबानाथ' नोंखौ सिथालै बैथालै नोंनि लोगोआ खोनाबा मा सानगोन? आरो आङो हौवाफोरनि ड्रेस गानो मालाबा
बेलाय माबा हिनजावफोराबो गानजायो हौवाफोराबो गानजायोना बेलाय सार्टसो हिनजावफोरा सार्ट गाना नामा बिब'खौनो मा सानलाबायो एथ' आखल गाज्रि नङाहाय आङो हौवा लाबलायनानै थानो एसेबां हौवानि सार्ट गानोना नोङो मालानिफ्राय हौवानि सार्ट गानग्रा जाखो नोंलाय माबा बे दालै आंनिनो बिफोरो आंनिनो एसेबां गानोना नोङो बा खैखान दङ 10 खाननि बारा दंखायो गस्लायानो फालथु नङा दे आब' आइ आफामोना बेसेदि खस्थ' खालामनानै माबायो नोंखौ फरायहोयो आरो एसेबां दाम गोसा रुम भारायाव थाबावोसो नोङो माबा बैथालि बायदि गाख्रबबाय थानाङा माबा आंनि नङा होनदों बियो आंखौ मा एसे गाज्रि सानो नोङो बिनानावफोरानो बेफोरबायदि सानोबा आरो गुबुनखौ मा बुंबावनो गस्लाफोरा मोजाङै एरसिना दोनहाय बाला आंनि लोगोआ मा सानगोन लोगोआ खिनो थांनायावनो मोजाङै गस्लाफोरखौ एरसिना दोन मिथिबाय आंथ' मिथिला दा बे गस्लाया नोंनि मार ना नोंनि हौवाफोरनिसो आं मिथिला जिखिजाया एरसिना दोन मा सानगोन आंनि लोगोआ नुबाथाय खोनासं थेख्रेब न'आव थांनानै आरो आइ आफामोननि सिगाङाव बुंनाङा आरो आब'नि रुमाव हौवाफोरनि गस्ला दङ सार्ट गस्ला 10 खान 20 खानसो दं होननानै मिथिबाय बिसोरबा आरो मा सानो नोंनो जुदि सानदोंबा हेलौ बिजुलि मा नोंना बिनानावा खाथियाव दं नामा औ आलासि फैदों र' जोंहा दिनै आंनि बिनानावफोर आंनि खाथियावनो दङ ओमफ्राय उर्मिला बिसोर माला थांगोन माला थांगोन माने थागोन खोमा साननैसो थाबैनो थांहोदोलै नोंनि बिनानावफोरखौ दे होमबा बिजुलि ना उनाव हरगोन दे आब' माथो बिजुलि आब'नि बायदि माथो खोनायाखैहाय आङो सोरबा सेंग्रा मानसिनि बायदिसो खोनादों थोद आथां फाख्रि मा खोनालाबायो नोङो अबा हौवा मानसिनि माथो खोनालाबायखो आयु बिजुलिनि माथोआ गिदिरखा नुवाखै नों मिथिया आरो हौवानि बायदि खोनाखायो आरो मबाइलावथ' बांसिनसो खोनायो बिजुलिनि माथोआलाय माहा हौवानि जाखो दे माहा अबाव हौवानि बायदि जाखो माथो मोजांसो बिनि माथोआलाय फिसा गाराङानो थोद जान बिलाइ मबाइलाव ओरैनो बोरैबा खोनायो आरोहाय मा जात सानलाबायो नों बिब'खौ नुबाला थां नों माथो बेदरखौ एवोनो थां एवहैदो नोंनि लोगोआबो जासिन जानानै खिनायसो जाबाय माथो बानलु बारा होनाङा मस्ला बारा होनाङा मिथिबाय बिबो माबा जासिना लानानै मोनैयाव मोननै बेसे जायो बिबो र' बेदरखौ एवनोसै आङो बाला बे थेख्रेबा बिराद सोब खालामनायाव बिराद मोजां आरोना बियो बिराद गोरों आंबो गस्लाफोरखौ मानो एसे खमाना दोननाङा दोननाय एसे खमानि र' अबावबा बिनि लोगोआबो हौवा लानानै माबा माबा साननो हागौ हौवायाथ' दंखायो देनाय बिसोरखौ थगायखादो साला आंबो गस्लाखौनो मानो दोननो बावगारनांगौ आरो बे बिसिदाबो माबा माला थांगोन बिदि होखानो हायो नामा मानसिखौ आरो एसेबां गोजाननिफ्राय फैदों एसेबां गोबावजों फैदों थाखागोन देनाय बिब'नि रुमाव फैदों बिबो माबा गाख्रबबाय थायो साननै सानथामखौनो थानो हाया बियो लोगोनि रुमाव साला फाफियाबो माबा बिसोर थाबासो फन हरबाय थायो माबा हरनाङा होनबाबो आं हरग्रोगोन होनखादोआनो आं हरबासो हर होनदों माबा बेबो बुजिया